Chile Youth Federation ने समायता मनी जोरावो कोक्सानी जोरा मनमनी बाबेयान जतनो हम्बाइरिवो और पहिला चिनी बुबाग्रानो खाक हामरिवो बिनी लीडरशिप भाइनो ताबक जोरा त्रिपुरानी नौबारबो जतनो तुलुक तिनी ताई 50 बছর सिगां आनी बखाओ हर हाइते जोङै कुनो मानै क्रियावै ताङै भाइमानि तुलुक ताबक अ बयसो नरावनि बयसनि बरक मा भाइमानि नराव भाइ मालायै आनी बखा खूब तंथक जाखा चिनी बुबाग्रा बिनिसा बिनि जतनो बो जाति चिनी हानि बागैनो बो रिमानि क्लायो जों आंबो जखन 19-20 बोसोर तंफुरनो आंबो फुथै साक्षात पुनो हिमलायै सारा त्रिपुरा याकंबाय मा हिमलायखा yang वैसा तिनी नरावनबो आं खाकावो निनी तामो तंग तामो क्रय बो तानायदि निनी हा निनी जाति बरो तंग बो नायदि अबनायै तिनी जे नों समाय तांमानि आबो समाय तांमानि न निनी बखानि बखाव मा तंनाय एबं अबहायतैल आबो बै मा थांनाय नराव भविष्यत तामो कोक्सानाय तिनी आं आनि आंदोलन जीवननि सुइपाई मायाखौ जोंनि महाराज बो खनाखा आबय न दाखति जों सुयै सुइपाइखा पाब्लिश मा खालायनाय नेनि बो नरावनि जतनि को आं सायमाया जे बरक जोंनि हा जोंनि जातिनि बागै नराव सैक्रिफाइस खालायनाय नराव बो भविष्यत मा साननाय नेनि बखाबो तंथक जागनाय कचां मा तंनाय जों बो तिनि एडीसी मा तुखा विभिन्न जों आंदोलन खाय मा नखा मा तुखा आबोनो जोंनि फलावो तंथक जागै दङ जों जत खालायखा हाया हायफोनो जों लामा फुनुगै जों जे खालाय मा खालायखा ताबो पाया खौ सामं गोबां मा दंखौ बनि प्रेजेंट जेनेरेशन जोंनि बुबग्रानि लिडारशिप अनेक मा सलायजाखा मियाबो डिस्ट्रिक्ट काउंसिल नि सेशनाव मेजर जोंनि नावमुंग्राव सिद्धांत नाखा ग्रेटर ट्रिपुले नंथुं बनो गाहाम खालायफ्राव एबा बुजौरिखा बिनि इंटरप्रिटेशन इंटरनेशनल लेवल नंथुं नेशनल लेवल नंथुं स्टेट लेवल लोकल लेवल जराफुनो जोंनि जत टिप्रासा अब बुजिनानै ताबो चर्चा मावलाय दङ बनि बागै आं जतनो खा गाहामरिवो आं साल 3 साल ब्रै अंखा अर तंमानि ताबो पारा थांनानै पहिला न सुजुगरिखा अर प्रोग्राम खालायनाय नारावनो जत आं खा गाहामरिवो ताई जोंनि youth is a revolutionize खालायनाय नारावनि जतनि बखावो YPF no long live nayang आशीर्वाद खालाय आनी कोपतायखा हामबाय